भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जाय बिथांमोना टयलेट बानायनानै दोनदोंमोन 2023-24 आव नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला नैबे टयलेटनि सिलेक्शन प्रसेस, टयलेटनि रां मोननो थाखाय सिलेक्शन प्रसेसा जागासिनो दं। बे सिलेक्शन प्रसेसआव नोंथांनि बे टयलेट बानायनाय एप्लिकेशन डेटाया रिजेक्ट जाखो ना एप्रुभ जाखो नोंथाङा बेखौ अनलाइन नायनो हागोन। लोगोसे मबाइलाव मेसेज फैदों नोंथांनि बे टयलेट एप्लाइ खालामनायनि डेटाया एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो मबाइलनि जोहैबो SMS फैदों मानसिफोरनियाव, आंनियावबो फैदों SMSआ आं नोंथांमोननो देखायनि। लोगोसे नोंथाङा बोरै बे टयलेटनि डेटाखौ अनलाइन खालामनाय डेटाखौ नोंथांनि बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि एप्लिकेशन डेटाखौ नोंथाङा रिजेक्ट जाखो ना एप्रुभ जाखो नोंथाङा बेखौ बोरै नायनो जोङो नैबे दिनैनि भिडिअआव नायगोन आरो रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन जोङो बिनि मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ नायगोन। नोंथांमोना गावबा गावनि मबाइलाव जाय बिथांमोना टयलेटखौ एप्लाइ खालामदोंमोन 2023-24 आव जानो हागौ नोंथांनियाव मेसेजआ बेफोरबायदि फैदों नैबे SBM GOI बेनिफ्राय आंनियाव नैबेयो दाख्लैबावै फैदोंमोन आं नोंथांमोननो खोथानि बेयाव आंनिया रिजेक्ट जादों, आंनि एप्लिकेशना रिजेक्ट जादों। आङो बेयाव 2023 आवनो आं बेखौ एप्लाइ खालामदोंमोन, नाथाय आंनियाव नैबे दाख्लैबावै बेफोरबायदि मबाइलाव SMS फैदों रिजेक्ट जानाय। अलरेडि आंनियाव SBM टयलेट दं बेफोरबायदि बेयाव बुंदों, रिजनखौ खिथिदों, बेनि थाखायनो बेयाव रिजेक्ट जानायनि बाथ्रा बुंदों। जानो हागौ नोंथांनियाव बेयाव बेफोरबायदि मेसेज फैदों जानो हागौ। जुदि बेफोरबायदि मेसेज फैदों नोंथांनि मबाइलाव नोंथाङा टयलेट एप्लाइ बानायदोंमोनब्लाथाय नोंथाङा दा रांखौ मोननाय नंला, टयलेटनि रांखौ मोननाय नंला। आरो जाय बिथांमोननिया एप्रुभ जादों नोंथांमोननिया बेयाव एप्रुभ जानाय मेसेज फैदों। दानिया नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनजोंबो जुदि नोंथांनियाव SMSआ फैयाखै नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनजोंबो अनलाइननो चेक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन नोंथांनि टयलेट एप्लिकेशन खालामनाय डेटाखौ। जाय बिथांमोना एप्रुभ जादों नोंथांमोनाबो नायनानै लानो हागोन, बा जाय बिथांमोना रिजेक्ट जादों बा नोंथांमोना नुथ'वाखै रिजेक्ट जादोंना एप्रुभ जादों नोंथाङा नायनानै लानो हागोन। बेनि उनाव जोङो रां सोनायनि आपडेटखौ नायगोन। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन। आङो नैबे लिंकनि नैबे पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि गाहायाव होखादों। नोंथाङा गुगोलाव SBM सार्च खालामनानै नोंथाङा नैबे पर्टेलाव हाबनो हागोन, स्वच्छ भारत मिशननि पर्टेलाव हाबनो हागोन। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन, लिंकखौ आं भिडिअनि गाहायाव होखादों। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एप्लिकेशन फर्म, नैबे फर IHSL डेशबर्ड नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन नोंथांनि टयलेट एप्लाइ खालामनायनि डेटाया एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों बेखौ नायनो थाखाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों रेजिस्ट्रेसन मबाइल नं। जेब्ला नोंथाङा टयलेट एप्लाइ खालामनायाव मबाइल नाम्बार होदोंमोन बे मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव फिन बहायफिननांगोन। मानो होनोब्ला नोंथांनि मबाइल नाम्बारानो बेयाव लगइन ID जादों। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नोंथाङा जि मबाइल नाम्बारखौ नैबे टयलेट एप्लाइ खालामनाय समाव होदोंमोन बे मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। आरो नैबे गेट OTP आव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मोनसे OTP फैगोन नोंथांनि SMSआव। नोंथाङा बे SMSखौ नायनानै नैबेयाव बहायनांगोन, OTP खौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायनानै नैबेयाव साइन इन खालामनानै होनांगोन। दानिया आङो बे गासैबो स्टेपखौ कमप्लिट खालामनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि। दानिया नोंथाङा लगइन जानाय लोगो लोगोनो बेबायदि पेजआव फैगोन। आङो बेयाव ब्लार खालामनानै दोनदों। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि नाम, नैबेयाव मबाइल नाम्बार आरो नोंथांनि जेन्डार, नैबेयाव स्टेटखौ नुनो मोनगोन, नैबेयाव नोंथांनि एड्रेस आरो नोंथाङा बेखौ माब्ला बानायनाय नैबेयाव रेजिस्ट्रेसन डेटखौ नुनो मोनगोन। आं बेखौ 2023 आवनो बानायदोंमोन, 07/28/2023 आं बेयावनो बानायदोंमोन। आंनि स्टेटासा बेयाव दा एक्टिभ जानानै दङ। दानिया नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनांगोन गावबा गावनि डेटाखौ नायनो थाखाय। दानिया आं बेयाव क्लिक खालामबाय आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों भिउ एप्लिकेशन, नोंथाङा बे भिउ एप्लिकेशनाव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया नोंथाङा भिउ एप्लिकेशनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव नुनो मोनगोन एप्लिकेशन नं आरो रिसिप्ट। नोंथाङा बे टयलेटनि एप्लाइखौ माब्ला बानायदोंमोन बेयाव नुनो मोनदों आरो स्टेटास, टयलेटनि स्टेटासखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मा जानानै दं आरो नोंथाङा अनलाइन नैबेयाव ट्रेक खालामनानै नायनो हायो। आरो नोंथांमोननो प्रब्लेमखौ खोन्थाहरनि। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आङो दहायनो बुंखादोंमोन 2023 आं बेखौ जुलाइ मान्थआवनो बानायदोंमोन, गोबाव सम जालांबाय। दा बेनि नोंथांमोना कन्डिसनखौ नुनो मोनदों। नैबे दाख्लैबावै आंनाव SMS फैदों
आंनि टयलेट एप्लाइ खालामनाय बे डेटाफोरा रिजेक्ट जादों। अलरेडि SBM थाखानाय टयलेट थाखानाय बेबायदि खोथैदों। मानि थाखाय बेफोरबायदि खोथैदों आङो बेखौ हमदांनो हायासै। मानो होनोब्ला आं SBM टयलेटखौ मोनाखै। दानिया नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों ट्रेक स्टेटास। नोंथाङा बे ट्रेक स्टेटासाव क्लिक खालामनानै नोंथाङा ट्रेक खालामनानै नायनो हागोन। आं गोबां मानसिनिखौ एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन, नाथाय गोबांनियानो बेयाव रिजेक्ट खोथैदों। आंनियाबो नैबेयाव रिजेक्ट खोथैदों। आं नोंथांमोननो आंनिखौनो लाइभ देखायहरनि। दानिया नोंथाङा नैबे ट्रेकआव क्लिक खालामनानै नोंथाङा नायजागोन। आं दानिया बे ट्रेकआव क्लिक खालामनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन एप्लिकेसन रिसिप्ट। नैबेयाव फार्स्टआवबो बियो जाना थायो टयलेट एप्लाइ बानायग्रा बानायगिरि बेबायदि नोंथाङा बेयाव डेटाखौ ट्रेक खालामनानै नायनो हागोन बबेसिम मोनहैखो। रां मोननो थाखाय नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इनसेन्टिभ गिभिन टु एप्लिकेन्ट। नैबेयालागै नैबे गोजासिना खालामनांगोन। आंनिया दा नैबे नैथियावनो आंनिया बेयाव रिजेक्ट जाबाय। अलरेडि SBM दंखायो, टयलेट दंखायो होननानै बेयाव SMS फैदों आंनियाव। बेनि थाखायनो रिजेक्ट बेयाव खोथैदों। नोंथांमोननियावबो जानो हागौ बेबायदि मेसेज मोनहैदों बा सोरनियाबा एप्रुभ जादों। बियो मानि थाखाय जाखो आङो जेबो हमनो हायासै। मानो होनोब्ला आंनियाव SBM आगोलावनो गैखायामोन। दानिया नोंथाङा एप्रुभ जाबायबा नैबेयाव आंनिया बेयाव रिजेक्ट खोथैदों। आङो रांखौ मोननाय नंला। जुदि नोंथांनिया नैबेयाव नैथि नैबे गोजासिन खारनायाव नोंथांनिया बेयाव एप्रुभ जाबायबा दा नोंथाङा रां मोननो थाखाय लकेसन फर जिअ टेकिं बेयो फैबावगोन आरो बेनि उनाव IHSL निफ्राय फाइनाल नोंथांनि जिअ टेकिं खालामगोन आरो नोंथांनो इनसेन्टिभ लास्टाव नोंथांनो इनसेन्टिभखौ होगोन। बेनि खामानिया सोलिगासिनो दं। बेखायनो SMS हरदों टयलेटनि रिजेक्ट जानाय आरो एप्रुभ जानायखौ। नोंथांमोना थाबैनो जाय बिथांमोननिया एप्रुभ जादों नोंथांमोना रांखौ 100% नोंथाङा मोनगोन। नोंथाङा जुन जुलाइनि गेजेराव रांखौ मोनहैनो हागौ। बेखिनि टाइमावनो आगोलावबो सोखादोंमोन। दानिया नोंथाङा रांखौ बेसेबां मोनगोन? रांखौ नोंथाङा मोननै किस्तियाव 18,000 रां नोंथाङा मोननो हागोन। DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। आदारजों बेंकजों नोंथांनिया लिंक थानांगोन। बे आदारजों बेंकजों लिंक थानाय एकाउन्टावसो नैबे राङा हाबगोन। मोननै किस्तियाव हाबगोन, बियो खेबसेनो हाबा। नोंथाङा नैबे 18,000 रांखौ मोननो थाखाय खिन्थु मोनसे खामानि मावनांगोन। नोंथांनियाव फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 9,000 राङा हाबग्रोगोन। बे 9,000 रांजों नोंथाङा खिन्थु टयलेटनि आधा कनस्ट्राक्सनखौ नोंथाङा बानायनानै लानांगोन। बेनि उनाव आरो फिन खेबसेबाव जिअ टेकिं जाबावगोन। बे जिअ टेकिंनि उनाव बाखि थानाय नैबे 9,000 रां प्लास 9,000 राङा हाबगोन। नोंथाङा टटेल टयलेट बानायनो थाखाय 18,000 रां बेखिनि रांखौ नोंथाङा मोननो हागोन। जानो हागौ नोंथाङा भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मिथिबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।